Hello, welcome back to my channel. लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जोंहा बल गेलेदों गथ'फोरा। न'खरनि खुरमाफोरखौ ओंखाम जानो थाखाय इनभाइट खालामदों आरो नायलांबाय थागोन जोंनि भिडिअफोर लोगोफोरा माबायदि मोनगोन नायनानै कमेन्ट्स खालामदो। आबौ आबैमोनखौ जों बिखुनजो जानाय आरो बिखुनजो जानाय बिहाव जानायफोरखौ ओंखाम जानो थाखाय इनभाइट खालामदों आरो जों दायो। बेदर जानोसै आं सावबाय गोलैजोब्बाय। आंनि ड्रेसखौ इगनर खालाम लोगोफोर गरमनि थाखाय ड्रेस मोजां गाननो हाया। गोथाव गोथाव अमा बेदर सावनाय। सोर बियो? बाबानि बिब' नै बिखौ मिथिलांबारै खुरमा जायो। खिथाना होदो दे बाजै बे बाजै ओमफ्राय बेबो बाबानि बिब' इथिं नाय ओमफ्राय बियो बिबौनिनो इथै नेपालि आमा खानुनि ल' नै बेबो बिब' बियो ओमफ्राय नै बेयो बायनि बिनानाव ओइनि नायना लादो। के भनेको किन राम्रो भयो त हेर्नुहोस्। नैबे जाबाय जाहानाव खामानि मावग्रा नैबेयो बाबा नैबेयो जाहानाव थायो आरो होनदो ना आयं गोदान नै जाहा बाबानि बिदाया नायखा मबाइलाव नायलै नैबेयो जाबाय बाबानि गुमै ना गुमै बियो हामजादों नै ओमफ्राय नैबेयो मा बिदा गुमै बे गुमैबो जादों। मायदि जाखो मैगंफोरालाय मोजां दे मालाय फेमिलि जादों दे बिदा फंबाय। जोंहा गोल्लुआ फार्स्ट टाइम खाम जागोन दिनै गोल्लु फार्स्ट टाइम खाम जागोन। 6 months complete दिनै सानडेनि दिननिफ्राय ओंखाम जाजेनसिगोन आरो नैबे हाबाफारिजों लोगोसे आबौ आबैमोनजों जाफानायजों लोगोसे दा फिसालायाबो जासिगोन दिनै प्रथम ओंखाम जाजेनगोन ना बाबा दे होमबा आयौ मासां गोथाव गोथाव जादों नोंसोरलाय तुलु मा जादोंलाय बिकास चुंचुं तुलु हेन्डसाम गोथाव गोथाव जादोंलै ना पार्टि ना दादि तुलु गोथाव फेमिलि मा होनगोन फेमिलि खाम जादों बंस परिबार अमा बेदर दाउ बेदर पापर दाखलायनो हालालै जोंहा पार्टि देबा नै बिदि लासै जाखायो ओंखामखौ जाजोब्बाय नै बिराद मोजां जानांगौ गेदेर खुरैनि जाबाय बियो 36 बार ओंखाम उरग्लिनांगौनो जानायखौ 36 बार उरग्लिनांगौनो अब्लानो देहा मोजां थाजिम जायो। नंगौ नामा बोराय सोना नंगौ नामा डार्लिं नंगौ नामा दादि नंगौ ना जादे belum
Babane खुलुमनो Jabai hai, bihao. Chị thấy được. Unaw diनिफ्राय दिनै राखिब्ला उनाव लोगो मोनफिनगोन आसा खालामदों आरो नोंथांमोना बेबायदि बहुत मुल्य होनानै आंनिफ्राय साधारन जानायखौ ग्रहण खालामनायखौ आं हाजार माने नोंसोरनिसिम आंनि गोजोननायखौ बावहरनाय थाबाय आं बहुत गोजोनदों दिनै बे आंनि परियालखौ आं जुदि माखासेखौ लिंहरजोबनो हायासैब्लाबो उननि समायावहा आं बिसोरखौ लिंहरनो सेस्था खालामसिगोन आं जोबोद गोजोनबाय परियाल जानानै नोंथांमोनखौ लिंहरनो मोननानै धन्यबाद धन्यबाद होबाय दे दे थाथ' लोगोसे गुल्लु आङो आङो गुल्लु होनदों ओमफ्राय जा केमेरामेना बियो लाबाय थानाय दे होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै होदो जास्रियाखै टाइमखाय बाबाया ओंखाम जानो जोंहा गुल्लुनो ओंखाम दौदों दिनैनिफ्राय नै गुल्लुनो दिनैनिफ्राय फार्स्ट टाइम ओंखाम दौनाय जादों जोंहा नैबे आपेल आरो ओंखामजों नै खिचड़ी संबाय आरो ना गोदै दिनैनि सेथि जागायजेनगोन आरो बिनि जानाया जोंहा फिसालाहा गुल्लुहा बिनि माने फेमिलि बंस खोन्दानदों जाहोनायजों लोगोसे जोंहा नैथि गथ' हेनरिक बेनोबो दिनैनिफ्रायनो माने सेथि जागायजेननाय जागोन जाहोनाया नै दा जागासिनो नै बिमाया दौगासिनो बुना हरनायलाय आंनिखौथ' मोनफिनगोन ना नोङो हरसानायलाय नै जे बिदा मिनिबाय थादों नै होनसामा जाहा मिनिबाय थादों नो बिथिंआ नै बिसोरबो दङ नै आंनि जाहोनाय ओरैबो सन भाइ बाबा जादों जायाखैलै बाबा नोंलाय जादों मायं गाबोन नोंहा गैयाना सुटि